लोगोफोर आंहा मैगं खानो नागिरदों बुथुवा खुदुना नै लाफा देरहांबाय मेसें बोथोरनि मैद्रु जाग्रा मैगंफोरा नै लोगोफोर खानो नागिरदों आङो सामब्रामा दासो देरहांदों जोंना लोगोफोर पियास बिफाङा नै सामब्राम गोजा आयौ अमाया थुस थुस हेल' एभ्रिवान खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गुबुन मोनसे भिडिअ बयखौबो आंनि गोसो गोरबोजों बरायहरनाय थाबावलायबाय सनाफोर आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ दिनैबो जोबजासिम नायलांदोलाय नै आङो दा मेसें बोथोरनि मैगं खानो होदों नै मैद्रु जाग्रा मैगंफोर बुथुवा खुदुना लाइ इरि नै जोंना एसे देरहांबाय आरो मैगंफोरा लोगोफोर आङो दा बेखौनो नै मैगं खानो बारियाव फैदों नै खादा लाखाबाय लोगोफोर नायलांबाय थादो मैगङा मोजां थाजा जाथारबाय आंनि चेनेलाव दिनैसो सोरबाफोर गोदानै नायसनोबा अननानै साबस्क्राइब खालामना होलां लोगोफोर आङो नै दा मैगं खानोसै आरो मेसें बोथोरनि मैगं बयबोथ' गोथाव मोनखायोना खुदुना बुथुवा जानो आङो दा खानोसै आरो लोगोफोर नायलांबाय थादो आं नै दा माबाखौसो खाग्रोगोन आरो खुदुनाजों बुथुवाखौसो ओमफ्रायसो दा उनाव लाइखौ खागोन लोगोफोर खानोसै आङो जा फ्रेस मोजांथार लाफायाबो हाजासिगोनानो नै लाफायाबो जाहांबाय लोगोफोर खाबाय थानोसै आङो लोगोफोर नायलांबाय थादो भिडिअनि गेजेरजों मा दिन्थिलांनो हायो दिन्थिलांनोसैलाय दिनै सानसेखिनियाव मा दिन्थिलांनो हायो नै आङो दा मैगंसो खाग्रोनोसै आरो नोंथांमोनखौ मैगं खानानै बरायहरनाय थाबाय एसे मैगङा मोजांथार फिसाजोफ्राबो बिमाजों खाफादों बेसेबां मोनखो नानि गोख्रै खाद' नै फिसाजोफ्राबो खादों केमेरायाव मोखांखौ दिन्थिनो लाजिनो उन जानानैसो रायलायहरबाय नै जोंहा मैद्रु जानो खानाया खाखांबाय नै बुथुवा खुदुना नै लाइ खाखांजोब्बाय लोगोफोर नै मैगं खाखांबाय नै जोंहा खाखांनानै न'आव फैबाय जागासे खानानै लाबोबाय लोगोफोर बारिनिफ्राय जोंहा दाउ जानो नागिरदों नै दाउ बेदर जानोसै बे आलु संनानै बेखौ फ्राय खालामसै मेजेम गलायदों माथो मेजेमबो दङ नै दाउ गोदाबाय जोंहा लोगोफोर खामगोन मा दाउआ एसे हाराया गोसोमसो नामा बेबो दाउ बेदर गोसोम बायदि दाख्लै बायदि ने एसे सनहांनाय दाउ गोदागासिनो नै दाउखौ गोदाखांबाय एवनोसैलै एबार दाउ फ्राय आलु होखाया नै इयाव लोगोफोर नै आंहा फुलकबि आलु गाजर संनोसै नै हाखांबाय मैगंखौ फुलकबि आलु संबाय जोंहा फुलकबि आलु गाजर हनै खावसे थादों अल बेदर लगाय लथाय संबाय दिनैहाय नै लगाय लथाय जानो लुबैदों नै जोंना ओंख्रिया रुइबाय लोगोफोर दाउआव
आलु दरसे होनसै नै दरसे हाबाय फुलकबि आलु ओंख्रिया मोनबाय लोगोफोर साइज नुबाय लोगोफोरनो आंहा दाउ एवथुमनाय जाबाय आरो दा दै होबाय आङो बेदर आलु गोसोम सोम नुबाबो जाजायो मैद्रुखौ संसै आंहा लोगोफोर नै आंहा मैद्रु संसै नै साराय दुंबाय नै आंहा दा थाव होबाय आरो मैद्रु एवनो थाखाय लोगोफोर नै मैगंखौ जब्ब' होसननोसै आंहा लोगोफोर नै थावबो दुंखाबाय नै सामब्राम होबाय सामब्राम बिलाइसो सेरबाय आं दिनै लोगोफोर मैद्रुआव दै होबाय आंहा दै होबाय दोनथ'नोसै नै ओंख्रि संनानै साहा लोंसै जोंहा ओंख्रि संहोना आं साहा लोंहोना गाइखेर साहा लोङो लोगोफोर नै मैद्रुआ मोनबाय आंना गासिबो मोनजोब्बाय दाउ बेदराबो कफिलाफ्राबो नै मैद्रुआबो ओंखाम जानोसै लोगोफोर नै ओंखाम खुरबाय आंहा आलु कफि नै दाउ बेदर नै ओंखाम जाबाय जोंहा लोगोफोर नै आंहाबो जानोसै बाय बाय दिनैनि ब्लगा बेखिनियानोमोन गोजोन्थों।